पुस आरो माग आन्दारि जे समाव गोजांनानै मानसिफ्रा कट जेकेट बायदि रोखोमनि गुदुं जिफोरखौ लानानै बिथांमोननि स्वतःस्फूर्त भाबै बाहागो लानायखौ नुनानै जों जोबोद रंजादों आरो बानजाय आफादनिफ्राय जों बिथांमोनखौ जोबोद माने साबायखर होयो आरो जोङो धन्यबाद। 53थि बोसोरसालिया जथुमा जे प्रेस राइटार इन्डिपेन्डेन्ट चार्च अफ नर्थ इस्ट इन्डियाजों जे बानजाय जानाय दा बे कनफारेन्सनि जाय बानजाय आफादनि आफादगिरि बारग' फोरोंगिरि मिस्टार प्रदुत इसवारिया बे प्रेस मिटनि गेजेरजों गोबां बाथ्राफोरखौ बुंलांदों बा बे कनफारेन्सआ माबायदियै सोरखिलांखो आरो माबायदि मावफुंजाखो बिनि सोमोन्दै गाहामैनो बिथाङा फोरमायनानै होबाय। थ' जोङो बिथांनि माखासे बिबुंथिफोरखौ खोनासंनानै लानि आसा खालामो बयबो नोंथांमोनहा खोनासंनानै लागोन आरो बे कनफारेन्सआ माबोरै मावफुंजाखो बिनि सोमोन्दैबो नोंथांमोनहा मिथिनो मोनगोन। फै बिदिब्ला जों बिथांनि बाथ्राफोरखौ माखासे खोनासंनानै लानि। सिगां बिफा इसोरा बाख्नाय जाथों। गिबियावनो आङो नार्जारि जय क्रिएशन बे चेनेलखौ आङो धन्यबाद होदों। थांनाय बोसोरनि नभेम्बर दाननि 4 अक्ट'आव जेब्लानाखि मानगोनां मस्ट रेभारेन्ड इ नार्जारि मडारेटर PICNA नि गोथार आखाइजों जोङो बे 53थि बोसोरसालिया जथुमानि गुदि खुन्थियाखौ जों गायसनदोंमोन। बेनि उनाव जों मोनसे प्रेस मिटखौ जोङो होदोंमोन। चार्च काउन्सिलनि गाहाय नेहाथारि आङो बानजाय आफादनि आफादगिरि आरो बानजाय आफादनि नेहाथारि जे बे 53थि बोसोरसालिया जथुमा जिया 13, 14, 15, 16 सानब्रैनि हाबाफारिजों नैबे बाजिगाव PIC नि लांदायाव जागोन। बेयावहाय 5निफ्राय 6,000 मानसिफ्रा बेवहाय थुबुरमा जागोन आरो गोबां मानसिफ्रा फैगोन होननानै जोङो बुंदोंमोन। थिग बे जिनिसानो दिनै मोगथाङाव नुजाफैबाय। 13निफ्राय लानानै दिनैसिमाव फैयै 16 जानुवारियाव बियो जोबफैबाय। मैया आरो दिनै मैयाबो 5,000नि बारा रायजो राजाफ्रा लेंहर फैनानै इसोरनि गाहाम बाथ्राखौ मानगोनां गाहाय आलासि रेभारेन्ड डक्टर दिगन्त मुसाहारिनि खुगानिफ्राय ओंखारनाय जे गोथार रावफोरखौहाय खोनासंदोंमोन आरो दिनैबो बेबायदिनो गोजान जायगानिफ्राय खालि बे PICनिल' नङा अदेबानि गुबुन संस्थाफोरनि बा डेनोमिनेसननि बिदा फंबाय बिब' बिनानावफोर बिमा बिफाफ्राबो फैनानै खोनासंफैदों आरो जोङो बानजाय आफादनि जानानै जोबोद बेखौ खुसि जे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा माने जोबोद माने रंजा बाजायै लेंहै फैनानै मानगोनां आलासिनि जे इसोरनि राव गोथां शास्त्रनि रावफोरखौ बिथांमोना खोनासंदों। दिनैहाय जोब्बाय आरो जोङो बेखौनो इसोरखौहाय जोबोद बाख्नायो आरो धन्यबाद होयो। बिनि थाखाय पुस आरो माग आन्दारि जे समाव गोजांनानै मानसिफ्रा कट जेकेट बायदि रोखोमनि गुदुं जिफोरखौ लानांगौमोन, खिन्थु इसोरा जोंनो ओरैबायदि मोनसे बोथोरखौ होबाय जे बोथोराव जेबो रोखोमनि उसुबिदा जायाजासे बेबादिनो मोजांथारै 13निफ्राय दिनैसिम बे सानब्रैनि हाबाफारियाव बाहागो लानो हाबाय। रायजोफोरनि फैनाय जे बिसासि बिदा फंबायफोरनि खुगानिफ्राय जेफोरखौ जों खोनादों बयबो रंजादों, बयबो सन्तुष्ट जादों आरो मानगोनां आलासिनि रावफोरखौबो खोनानानै बिथांमोना जिउआव मोनसे गोजोननायखौहाय मोनदों। आङो बुंगोन मानगोनां डेलिगेटफोर बे डेलिगेटफ्राबो बेबाराव रेकर्ड खालामदों। मानो होनोब्ला 1000नि बारा 1051 माने डेलिगेट माने मेल आरो फिमेल हौवाफोरै आरो हिन्जावफोरै बिथांमोना उन्दै आरो गेदेर थाफैदों आरो बिथांमोनखौ जोङो बुंगोन बिथांमोना 13निफ्राय फैजेननायनिफ्राय लानानै बिथांमोना खुब मोनसे आब्रुयै बिथांमोना गावनि थाग्रायाव बिथांमोना थादों आरो समय बादि बिथांमोना बेयाव जानो गोनां जे जथुमाव जानो गोनां जे हाबाफारिफोर एबा प्रग्रामफोर बेयाव बिथांमोना बाहागो लादों
आरो बिथांमोननि स्वतःस्फूर्त भाबै बाहागो लानायखौ नुनानै जों जोबोद रंजादों आरो बानजाय आफादनिफ्राय जों बिथांमोनखौ जोबोद माने साबायखर होयो आरो जोङो धन्यबाद होयो। आङो जायफ्रा बुंनो थाङोब्ला नभेम्बर दाननिफ्रायनो जेब्लानिफ्राय माने गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जादों बेनिफ्रायनो बे बाजुगाव PHC मन्दिरनि जेसेबांबो एल्डारफोर जोहोलाव आरो जोहोलावजोफोर मावथि फारियाफोर ओरैबायदि मावनानै फैदों आरो 13निफ्राय आरो दिनै 16सिम जे रोखोमै खामानिखौ मावबाय बेखौ जोङो धन्यबाद होआबानो थानो हाया। आरो बिसेस खालामनानै भलन्टियारफोर उन्दै उन्दै गथ'फ्रा हौवासा हिन्जावसाफोर बिसोरो भलन्टियार जादों आरो बिसोर भलन्टियारल' जायाखै भलन्टियारनि जे दायित्व बेखौ जोबोद खामानिखौ बिथांमोना मावदों। बिथांमोना डेलिगेटफोरखौ माने जोबोद मदद खालामदों केम्पआव थानानै खबर लादों आरो बायदि रोखोमनि नांगौफोरखौ जगायना होनायाव बे भलन्टियारफ्रा जोबोद खामानिखौ मावदों। बेनिखायनो जों बानजाय आफादनिफ्राय आफादगिरि नेहाथारि आरो जोङो बानजाय आफादनि जानानै मावख्रुबग्रा बाजुगाव PHCनि जेसेबांनाखि मावथि फारियाफोर दङ मा हौवासा मा हिन्जावसा मा गिदिर आरो मा उन्दै मा माने फेरेनबुदि बा महिला बयखौबो जिउजों रंजा गोसोजों धन्यबाद आरो धन्यबाद साबायसर होनो। बे आलासिखौ जोङो जेरैबायदि आसा खालामदों थिग बेबादिनो बिथाङा हागौ इसोरनि बाथ्राखौ लाबोदों। बिथांनो जे टीमखौ होनाय जादोंमोन बे टीमनि सायावनो मानगोनां आलासिया बोफ्ले जोंनि सफैनो हानाय जेनाखि बिसासि भाइ भनि एबा बिदा फंबायफोर दं बिसोरनि सिगाङाव खिन्थादों आरो जोङो बेखौनो बुंनो बिथांनि जे बुंनाय रावफ्रा जोबोरैनो नांगौ रोखोमनि जोंनि रायजो राजा एबा सफैनो हानाय बिसासि भाइ भनिफ्रा बे स्वर्गीय खाद्यखौ मोनजादों होननानै जोङो आसा खालामो आरो आङो बुंबावगोन जोंनि मस्ट रेभारेन्ड इब्राहिम नार्जारी मडारेटर PHC इनाय बिथाङाबो जोंनि गाहाय आलासिमोन। बिथांनोबो जे टीमखौ होनाय जादों बे टीमनि सायावनो बिथाङाबो बाइबेलनि साया लानानै जेफोर बाथ्राफोरखौहाय सफैनो हानाय बिदा फंबायफोरनि सिगाङाव फोरमायथिदों। निश्चयबो बिदा फंबाय बयबो बिथांनि फोरमायनाय बाइबेलनि बाथ्राफोरखौ गोबां माने बाथ्राफोरखौ निश्चय खोनानो मोनदों आरो बेजोंहाय जिउआव लुखांनो थाखाय निश्चयबो नाजादों बा नाजागोन होननानै आसा खालामो। फैबाय थानाय समाव जोङो बेबादिनो जेरैबायदि बे 53थि बोसोरारि जथुम्माखौ ग्रिदै जोङो जेरैबायदि 53थि बोसोरारि जथुम्माखौ जोङो बयजों ग्रिदैहाय जाफुंसार खालामहोनो जों हाबाय। बेयाव बयनिबो मदद दं जेसेबांबो बेवहाय मदद खालामदों आरो गोबांफ्रा बाहेरानिफ्रायबो जोंखौहाय रांखावरिजों मदद खालामदों बिथांमोनखौ जोबोद धन्यबाद खालामो। एसेनोसै।